माने जोंना बे गोबाव बोसोर थैनानै थादोंमोन बाजारा खिन्थु दा थांनाय इउपिपिएल सरकाराव खुलिजेननो हायाखै। दा जोंनि हाग्रामा सार महिलारि सासनाव फैनाय उनाव जोंनि बाजारखौ खुलिना होबाय। जों सान्थि मोनबाय, गोसोआ मोजां मोनबाय, जाहाथे जोंनि रायजो राजाफोर मोसौखौ बाजाराव लाबोनानै फानफैनो हायो आरोखि। दा बेसेबां गोबाव जादोंमोन माबाया बे बाजाराथ' जों नुनाय मथेथ' जोंनि जन्म जानाय सिगांनिफ्राय बाजारा जाखानाय गिबि। बे बेसेबां गोबाव बन्द जाना दंमोन? 7 बोसोर 8 बोसोर जालायलायबाय माने बन्द जाना थानाया। दा 7 बोसोर 8 बोसोर उनाव इउपिपिएल सरकार थांबाय, खुलिनो हायाखै। दा हाग्रामा सार फैनानै बाजारखौ खुलिना होबाय। जों बिराद गोसोआ मोजां मोनबाय आरो बिनिफ्राय आरो मा नांगौ। जों जाहाथे जनसाधारन जेसेबां दं जाहाथे मिलायनानै सोलिनो हायो। जों नोंथाङा फोरमायनो सानो नामा मोसौ मोसा फाननायनि गेजेरजों जों मालाबा खैफोदाव गोग्लैनाय न'खरखौ सुंथानो हायो होननानै? जोंथ' बे मोसौ मोसा फाननो हायाबा बा जोंनि साधारन रायजो राजाया बा स्कुलनि फिस बा मास्टार फिस बा सोरनिबा बोराय मोसौ जानानै थैलांबाय, फाननो मोनाखै, बायग्रा गैया, सोर बायनो गिनानै रावबो फैया। दा जों बाजार खुलिनाय लगे लगे जों गोसोखौ सान्थि मोनबाय, जोंबो बायनो मोनगोन, फाननोबो मोनगोन। बिनिफ्राय आरो मा नांगौ जोंनो, बिनि नांगौ आरो गोसोआ मोजां मोनबाय जों आरो। दिनै मोसौ फानगिरि, दिनै गोदानै खुलिनाय मोसौ बाजाराव दिनै मोसौ फाननो मोननानै मा फोरमायनो सानो? आंथ' मोजां मोनदों। दिनै हाथाय गोदानाव मोसौ फानबाय आङो नैबे बिथांनो 32,000नि। बेखायनो आं दिनै हाथाय खुलिजेननायाव फाननो मोननानै आं मोजां गोजोनबाय। बेखायनो आं सन्थुस्ट सानबाय आरो। दिनै बिपिएल सरकार फैफिननायनि उनावहाय नोंथांमोना जे नोंथांमोननि फिसिनाय मोसौखौ फाननो हादों, थांनाय 5 बोसोराव फाननो हायाखैमोन। बिटिसि सरकार बा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांनो गोजोननाय बावो। थांनाय माबायावथ' जोंथ' मोसौ मोसा बे बेमार आजार जानानैबाबो गब्राय गसिबाबो जों फाननो हायाखैमोन। दा नैबे माबा हाग्रामा महिलारि जानाय समाव दा मोसौ बोराय बुरिबाबो जों फाननो हासिगोन। बेखायनो जों गोजोननाय मोनबाय। हाथाय जानानै जेने थेने फाननो हासिगोन जोङो, बेनिखायनो गोजोननाय मोनबाय आरो। बेसेबां गोबाव बाजारा बन्द जाना दंमोन? बे 7 बोसोरानो जाहैबाय जोंनि हाथाय बन्द जानाया। दा जोंनि गोबां मानसिफोरा लस खालामनानै लानाय जाबाय। बर' माहारि जेनेबा मोसौ मोसानि थाखाय। गिबि गिबियावनो मानगोनां खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिबाय। दिनै जे जोंनि रामफल बिल मोसौ हाथाय गोबाव समनिफ्रायनो जोंहा बन्द जानानै दंमोन। बुंनो थाङोब्ला 2012निफ्रायनो बन्द जानानै दंमोन बे बाजाराहाय। जोंनि रामफल बिल बाजारा गोदान नङा, माने गोजामथार आरोखि। बेयो खमावबो 1954, 55, 56 बिनि गेजेराव जादों होननानै गिबि जाजेनदों होननानै जों मिथिगौ। दा आं बे बाजार खुलिनाय मोननानै दिनै जोङो गोजोननाय मोनदों। जोङो कमिटिनि जानानै जों बिटिसि सरकारखौ हामबाय होदों। बिथांमोनहा गोदानै गनायथि होफिनबाय नैबे मोसौ हाथायखौ फिन खुलिफिननो थाखाय। दा आं आसा खालामदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि न'खरनि जिउ खुंनाय बा गथ' गथाय फरायनाय, दा जोङो मोसौ दाउ अमा फिसिनानैनो रायजो जायो जोंनि गामियारि रायजो राजाफ्रा। दा बिथांमोननि न'खराव खुंनायावहाय एसेब्लाबो जोंहा बेनि गेजेरजों जोङो राहा मोनो जिउ खुंनायखौ। दा आं बेखौ आसा खालामदों रायजो राजा बयबो जाहाथे जोंनि नैबे रामफल बिल मोसौ हाथायावहाय जोंहा बिस्थिबार खरिया जायो जोंनि बाजारा। दा बेवहाय नोंथांमोनहा गावबागाव फाननो गोनां मोसौ बा मैसो दङब्ला फानफैनो हागोन आरो गावबागाव फसायनाय बायदि मुल्ययै दा नोंथांमोनहा फाननो हागोन।
जाबाय।